जोंहा सेन्ट्रेलनि निर्देश बादि मोनफ्रोमबो ब्लकआवहाय मोनथाम सेलजों लोगो लानानैहाय वर्कार मिट बेबादि खालामनाय बिथोन हरदों। थिग बेबादिनो दिनैहाय नैबे जुमदार ब्लकनि सिङाव थानाय बालागाव प्राइमारियाव दिनै नैबे वर्कार मिटखौ लानाय जादों आरो बे वर्कार मिटआवहाय मोनथाम सेल बेनो जाहैबाय जे युथ बिएसयू आरो वुमेन आरो जोंहा मोनथाम सेलजोंहाय लामसामैबाबो जोंहा 2000 बिनि बांसिन दङ खिन्थु 2000 जों टारगेट खालामदोंमोन खिन्थु दिनैहाय नुनो मोनबाय 2000 निबो बांसिन बहाय जोङो नुनो मोनबाय आरो रंजाथाव बाथ्राया बेनो जे दिनैहाय वर्कार मिटजों लोगोसे गोबां जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानैहाय जइन जानो थाखायबो दिनै रेडि बा साखाफारा 600 निबो बांसिन दिनै बे ओनसोलनिनो दिनै रायजो राजाफोरा दिनैहाय जोंनि बिपिएफआवहाय जइन जागोन। दा बिनिफ्राय देरसिन रंजानाय आरो मा नांगौ। दा बिनि बेयावहाय आंनियाव जेखिनि रिपर्ट फैदों बेयो जाहैबाय कंग्रेस आरो जिएसपिबो दङ, इउपिपिएल दङ, बिजेपि दं आरो बेबादिनो आलदा आलदा बेबादि पार्टिफोरनिफ्रायबो हयथ' निश्चय थागोन खिन्थु टटेल मुथ जमा 600 होननानै आंनिसिम लिस्ट फैदों। दा बिनिखायनो बिथांमोन जायफोर जइन जागोन बिथांमोनखौबो आं बे नोंथांमोननि चेनेलजोंनो आंनि गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिनायजों आं बिथांमोनखौ बजबनानै लादों आंनि बा जोंनि बिपिएफ दोलोआवहाय। दा देख नोंथांमोनाबो मिडिया हिसाबैहाय निश्चय नुबाय थादों मोनफ्रोमबो समस्थियाव दिनै जोंहा सरकार गैयाबाबो जों स्ट्रंलि जोङो दिनैहाय मोनफ्रोमबो जायगायाव कर्मशाला बा जेन'बा वर्कार मिट बा रायजोफोरजोंबो जोङो बेबादिनो गेट टुगेदार बिभिन्न धरनै जोङो प्रग्रामखौ लाबाय थादों आरो मोनफ्रोमबो समस्थियावहाय रायजोफोरनि अननाय नाजावनाय जोङो मोनबोदों आरो नोंथांमोनाबो निश्चय मिथिगौ दिनैहाय जिनिसा बिपिएफनि मिटिं होनबानो दले बले फैयो रायजोफ्रा दले बले बिना पैसायै बिना दिनैहाय जेबो मोनसे सर्त गैयालाबानो डिमान्ड गैयालाबानो बिपिएफनि मिटिङाव दले बले फैयो। दा जिनिसा नोंथांमोना मिथिगौ बहाय जिनिसा तिनि खनिया जानो हागौ मोनफ्रोमबो समस्थियाव 1 नम्बर होनना बुङोबाथ' जों मिथिखागौ बिपिएफ आरो सेकेन्डआवहाय बिजेपि होननानै एसे खोनादों खिन्थु जों बेखौ दा बर्थमान आङो बुंनो हाथ'नाय नङा खिन्थु मोनसेया जाहैबाय इउपिपिएल। दा बेनिखायनो 3 खनिया जुसा प्राय समस्थियाव जागोन खिन्थु जों बुंनो हायो दिनै जोंनि जेखिनि एक्टिभिटिस जेखिनि जोंनि खामानि मावनाय बेखौ नोजोर बोयोब्ला जोंनि बिपिएफखौ रावबो सोमावनो हानाय क्षमता गैया। जोङो सिंगेल जोङो सरकार दाहैनो हागोन गैयाबाबो जोङो 25सो जों मोननायनि मोनसे जोंनियावहाय मोनसे अंकआ फैदों आरो जोङो मोनफ्रोमबो समस्थिनिफ्राय जेखिनि जोङो खबर लादों फिडबेक जोङो मोनदों बे हिसाबै 25आथ' आरामसे जोङो देरहाना थांगोन आरो सिंगेल जों सरकार दानो हागोन बेखौ दिनैहाय जोङो बिसास खालामो बेयो रायजोनि अननायाव। नङा बेथ' नोङो बिपिएफनाव गोहोम गोग्लैया मानोना नोंथांमोना बयबो मिथिगौ जे थांनाय जे 20 जानुवारि 27आव जे एकर्ड जादों जों बयबो मिथिगौ बेखौ एनडिपिजों जादों मानगोनां एनडिपिफोरजों जादों। दा बिथांमोना दिनैहाय आलदा दिनै अल्टारनेटिभ पार्टि दानायानो जाहैबाय जे माजों एकर्ड जादोंमोन आबसु आरो एनडिपि आरो इउपिपिपि ना बे बिथांमोनजों जादोंमोन खिन्थु दिनैहाय एनडिपि हिसाबै जेखिनि दिनैहाय मोननांगौ बेखौ मोनाखै जायफोरा गनांगौ बियो गवाखै। दा बेनिखायनो बे अल्टारनेटिभा दिनैहाय जोनोम जादों बलेथे जोंनि दिनैहाय खहा नङा एनडिपिआ सोरजों दङ बांसिनानो दिनैहाय नोङो इउपिपिएलजों दङ बेनिखायनो दिनैहाय इउपिपिएलआ जेबो मावाखिसै प्रमद बर' बिथाङा दिनै एनडिपिनि इसुखौनो दिनैहाय नारथ्रोना गारबाय गावसिनि जे जिनिसा बोरैहाय नोङो बिल्डिं लुनो हायो बोरै नोङो दिनैहाय गारि घरा सालायनो हायो गावसिनि साइडजोंल' दिनै सिमां नुनानै सिन्था खालामनानै एनडिपिनि इसुखौनो बिसोर बावगारबाय बिसिबां जेलाव दं मा खोथा बुंदोंमोन मा बुंबोदोंमोन एनडिपिनि थाखाय रायजोनिफोरनि थाखाय मा बुंबोदोंमोन बेखौ खुनु मामायानो गैला बिसिनाव माइनावनो बिसोरो गैला। दा बिनिखायनो दिनैहाय अफाय गैयियाव जोंनि प्रब्लेमखौ जोंनो सल्भ खालामनांसिगोन होननानै दिनै एनडिपिफोरा बे अल्टारनेटिभखौ दिनै गोजोन्थों नोंथांमोननि मिडियासिम जिहेतु बे सेन्ट्रेलनि निर्देश मथे प्रत्येक ब्लकआवनो बे इउथ इशु माने वार्कार्स मिट बे जिनिसा सोलिबोगासिनो दं जाबोगासिनो दं दिनै बेयाव जुमदुवाराव जादों आरो बाव गोबां वार्कारफ्रा जोंहा सफैजोबदों बे जुमदुवार समस्थिनि उइलियाम नार्जारिनि
आरो बहुत जाबावगौमोनदां आं दा खोनानो मोनदों जितु जोंना नैबे जोंनि एगेन्स्ट पार्टि जितु इउपिपिएल पार्टिफ्रा माने वार्कारफोरखौ पाठायनानै गामिनिफ्राय फैनो गोनां माखासे जोंनि बिपिएफनि हान्जानि वार्कारफोरखौहाय बहुत होबथानानै दोनदों होननाय खोनादों आरोखि थेवबो जादों जथेस्थ' दा बेखिनिया सोलिगासिनो दं जाय हक जोंनावथ' जिखि बेबहार खालामा जोंखौ जिखि बांसिन नासया बिपिएफखौ नैबे मोनबा समस्तियाव दा बर्तमान कसुगाव सराइबिल आरो जमदुवार जों एसटि सीटआ मोनथाम बे एसटि सीटआव जोंखौ फेजेननो हानांगौनि माबाया दा बर्तमान खुनु हान्जा गैया आरोखि दिनैनि दिनाव आरोखि दा मोननैया जेनेरेल मोनसेया अपेन मोनसेया जेनेरेल सीट बेबो बहुत माबा जाबाय आरोखि आपग्रेड जाबाय मोजां जाबाय जों सानदों बे गसाइगाव साब डिभिजनाव जोंनाव बिपिएफ माबाया समस्तिया मोनबा दङ बे मोनबायावबो जोङो बिपिएफ हिसाबै देरहागोनखौ आसा लादों आरोखि जेबो बिदिखौ गोब्राबखौ आं जेबो नुहुराखै खारन सरकार गैयाबाथ' नोङो एमसिएलए जानानै बारा खामानि मावनो हाया खारन बिदि जुदि स्किम मावनांगौबा बे जाबाय गभर्नमेन्टनि अनसुंथाइ नङाबा खुनु खामानिखौ मावनो हाया आं नुदों आंनि समस्तियाव बेबायदि एथ' झामेला जानाय नङा खारन जेसेबां हादों आं पार्सनेलि बे खामानिखौ आं मावना होगासिनो दं जेरै लामा गाज्रि जानाय बबेबाफोर दालां गाज्रि जानायखौबो आं बेखौ रिपेयारिं खालामना होगासिनो दं आरो आं सराइबिल हिसाबै आरोखि बिपिएफ हान्जाया खुबै गोख्रों आरो जोंनि बिपिएफ हान्जाया सराइबिलनिफ्राय खुनु दोरोडाखै साफा सानै बे लबिफोर थांदों बाखि जोंनाव दा आंनि समस्यायाव बुंनो थांबा टाउनाव बिजेपि बिराद दंमोन बिजेपिया दिनै लोब लोब आंनाव जइन जागासिनो दं हयथ' थानाय नंला आरोखि बिजेपिया बे टाउनावहाय आरो बे हाग्रा ओनसोलजोंबो अनेक इउपिपिएल दंमोन अनेक माने जइन जाखोमागासिनो दं हयथ' नैबे इलेक्सननि सिगां बहुत वार्कार फैबावगोन आरो जइन जाबावगोन आरोखि बेसेबांसो बाव दं 5,000 बाराखौ बुंनानै लाब गैया आं थांनाय बोसोराव 4,500 एबाबाव देरहादोंमोन एबारबो आङो 5,000 एबाबाव देरहागोन बेखौ आं लादों आरोखि